आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना खोनाबोबाय दङ गभर्नमेन्टआ नोंथांनि न'नि इलेक्ट्रिसिटि बिलखौ जिर' खालामनो थांगासिनो दं। बेखौ बोरै जिर' बानायनो थांगोन, नोंथाङा मा खालामबा नोंथांनि न'नि इलेक्ट्रिसिटि बिला जिर' फैगोन, जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन आरो बेनि फुल एप्लाइ भिडिअ'खौ नायगोन। नोंथांनि न'नि इलेक्ट्रिसिटि बिलखौ बोरै जिर' बानायगोन, जों बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों A to Z नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे 2024नि बाजेटआव मोनसे घोषणा खालामदों। बेनो जाहैबाय नोंथांनि न'नि इलेक्ट्रिसिटि बिलखौ जिर'सिम सोलायहोनाय। बोरै सोलायहोगोन, बे मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिग डिसिसन लादों। बेनो जाहैबाय गभर्नमेन्टआ मोनसे केम्पेन सालायदों। बेनो जाहैबाय रुफटप सलार। नोंथाङा रुफटप सलाराव गभर्नमेन्टआ गोबां साबसिडियाव बे रुफटप सलारखौ नोंथांनो होगोन। नोंथांनो गोबां साबसिडि, नोंथांनो गभर्नमेन्टआ बे रुफटप सलारखौ लागायनायाव साबसिडि होनानै नोंथाङा खम एमाउन्ट पे खालामनानै बे रुफटप सलारखौ नोंथाङा गावबागावनि न'आव लगायना लानानै लोगोसे बेनि इलेक्ट्रिसिटि पावारखौ नोंथाङा फाननोबो हागोन। नोंथाङा बे रुफटप सलारखौ बोरै एप्लाइ बानायगोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जोङो गिबियावनो बे पेजआव फैनो थाखाय आङो बेनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नैबे पेजनि लिंकआ आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बे रुफटप सलारखौ नोंथांनि न'आव इनस्टल खालामनो थाखाय नोंथाङा बेसेबां रां मोनगोन, बेसेबां साबसिडि गभर्नमेन्टनिफ्राय रां मोनगोन आरो नोंथाङा बेसेबां रां बाहायनांगोन, जोङो बेनि डिटेल्सखौ गिबियावनो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजआव फैनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों साबसिडि। नोंथाङा नैबे साबसिडियावनो थुनानै होनांगोन। जोङो बे साबसिडियाव थुबाय। साबसिडियाव थुनाय लोगो लोगोनो जोंनियाव मोनसे PDF डाउनलड जागोन। जोङो बे PDFनि जोहै नोंथाङा बेसेबां साबसिडि मोननो हागोन, जोङो बेनि डिटेल्सखौ नायग्रोना लादिनि। दानिया जोङो PDFनि जोहै नोंथाङा सलार रुफटपखौ इनस्टल बानायनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय बेसेबां साबसिडि रां मोनगोन, जोङो बेनि डिटेल्सखौ नैबे डिटेल्सनि जोहै नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, नैबेयाव 1-2 केपासिटि, बियो के वाट। नैबेयाव 1 केपासिटि जुदि नोंथाङा लायोबा नोंथाङा 30,000 बेखिनि साबसिडि गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन। आरो 2 के वाट, नोंथाङा 2 वाटनि नोंथाङा साबसिडि नोंथाङा नैबेयाव नायनानै लानो हागोन। 60,000 नोंथाङा 2 के वाटनि जुदि सलार रुफटपखौ इनस्टल बानायोबा 60,000 बेखिनि रां मोननो हागोन। आरो 3 के वाट, नोंथाङा जुदि 3 के वाटनि सलार रुफटपखौ इनस्टल बानायोबा नोंथाङा नैबेयाव 78,000 नोंथाङा बेखिनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय बेसेबां नोंथाङा बेसेबां सलारखौ इनस्टल बानायबाथाय बेसेबां साबसिडि मोनगोन, नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेयाव फ्रियावनो मोननाय नङा, नोंथाङा मिनिमाम नोंथाङा फैसा पे खालामनांगोन। लोगोसे नोंथांनो गभर्नमेन्टआबो बेयाव फैसा एड खालामनानै होफागोन। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा बोरै बे सलार रुफटपखौ अनलाइन एप्लाइ खालामनो। गिबियावनो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे पेजआव फैफिननांगोन आरो नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन एप्लाइ फर रुफटप सलार। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। जोङो दानिया बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ बहायबाय। दानिया नैबेयाव जोङो एक्सेप्टआव थुनानै नैबेयाव जोङो नेक्स्टआव थुनानै होबाय। नेक्स्टआव थुनानै दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव खेबसेबाव मबाइल नाम्बारखौ OTP खौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव इमेलखौ बहायनानै नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनानै जोङो नैबेयाव OTP खौ जों बहायनोसै। दानिया जोंनिया OTP आ फैबाय। जोङो बेयाव OTP खौ बहायनोसै। जोङो दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ जोङो बेयाव OTP खौ बहायबाय आरो नैबेयाव जिमेलखौ जोङो बहायबाय। दानिया जोङो साबमिटआव थुनानै होबाय। साबमिटआव थुनानै नोंथाङा बेयाव अके थुनांगोन।
दानिया जोंनिया नैबेयाव लिरनानै होबाय you have successfully submitted the registration details you may login with your register details नोंथाङा बेबायदि बेयाव लिरना होगोन दानिया जोङो बेयाव रेजिस्टार खालामनो हासिगोन जोङो बेखौ बोरै खालामो जों नायनोसै दानिया नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय नैबे होम पेजाव फैफिनबानो जाबाय आरो दानिया नोंथाङा नैबे लगिन हियाराव नोंथाङा थुनानै होनांगोन नैबे लगिन हियाराव जोङो बेयाव थुबाय बेयाव थुनानै बेबायदि मोनसे फर्म गेवगोन नोंथाङा नैबेयाव नोंथांनि रेजिस्टार एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा बेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन जोङो दानिया बेखौ बहायनानै जों नैबे लगिनाव थुनांगोन जों बेखौ लिरग्रोनोसै दानिया आङो बेयाव मबाइल नाम्बारखौसो एकाउन्ट नाम्बारखौसो बहायबाय दानिया नैबे लगिनाव थुनांगोन लगिनाव थुनाय लोगो लोगोनो जोंनियाव जिमेल एकाउन्टआव मोनसे अटिपि हरगोन जोङो बे अटिपिखौ नैबे बक्सआव बहायनांगोन नै आरो बेयाव लगिन जाना होनाय लोगो लोगोनो मोनसे फर्म मोनगोन जोङो बे फर्मखौ फिलआप खालामबानो बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन जोंनिया अटिपिआ फैबाय जोङो दानिया नैबे बक्सआव बहायनोसै दानिया जोंनिया बेयाव जिमेलाव अटिपिआ फैबाय जों बेखौ नैबेयाव बहायबाय बक्सआव दानिया जों बेयाव लगिनाव थुबाय लगिनाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन नोंथाङा बेखौ फिलआप खालामबानो इजियावनो नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटआ अलरेडि बेयाव सिलेक्ट थागोन आरो नोंथांनि बेयाव कम्पानि नोंथांनि आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड नोंथांनि इलेक्ट्रिसिटि बर्डनि नामा बेयाव थागोन आरो नोंथांनि बेयाव एकाउन्ट नाम्बार नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जि एकाउन्ट नाम्बार होदो बेयो थाखागोन अट'मेटिक नैबेयाव नोंथाङा बहायनांगोन नोंथांनियाव रिसेन्टलि इलेक्ट्रिसिटि बिल फैनायखौ नोंथांनियाव बेसे फैसा फैदों नोंथाङा नैबेयाव फैसाखौ बहायना होबानो जाबाय आरो नोंथांनि टाइप अफ कानेक्सनाव नोंथाङा सिंगोल लायोना फेस लायो नोंथाङा बेखौ सिंगेल फेस लायोना थ्रि फेस लायो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आङो बेयाव सिंगेलाव थुदों दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट थुनांगोन नैबेयाव नोंथाङा बेयाव रेसिडेन्ट चेनेलाव थुबानो जाबाय आङो बेयाव रेसिडेन्ट चेनेलाव थुदों दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि केपासिटि बेसे केपासिटिनि नोंथाङा लागोन नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय आङो बेयाव 3 केपासिटिनि आङो बेयाव 3खौ थुबाय नोंथाङाबो बेबायदिनो थुबानो जाबाय आं बेयाव 3 थुबाय दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि सलार कानेक्सन नैबेयाव सलार कानेक्सनखौ नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय नैबेयाव जोङो सिंगेलखौनो थुगोन दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा नैबेयाव डिटेल्स अफ एप्लिकेन्टआव नोंथांनि जायनि नामाव बानायदो नोंथाङा बेयाव बिथांनि नामखौ होबानो जाबाय आरो नैबेयाव बिथांनि केटेगरि मा केटेगरियाव गोलैयो SC ST बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नैबेयाव फुल एड्रेसखौ नैबेयाव बहायना होबानो जाबाय आं बेखौ ब्लार खालामदों दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पिन क'डखौ बहायबानो जाबाय आरो नोंथांनि स्टेटआ बेयाव अट'मेटिक सिलेक्ट थागोन नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ बहायना होबानो जाबाय दानिया नैबे लिंटिटिउडआ बेयाव अट'मेटिक नोंथांनि एड्रेसखौ बहायबानो नैबेयाव लिंटिटिउडआ अट'मेटिक फैगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार आरो जिमेलखौ एडिट खालामफिननो हागोन आरो गासैबो अकेबा नोंथाङा नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुबानो जाबाय जोङो बे सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय दानिया नोंथाङा बेयाव गांसेल' नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन 6 मान्थनि जायखिजाया नोंथाङा इलेक्ट्रिसिटि बिलखौ नोंथाङा नैबे चइस फाइलाव हांनानै आपल'ड खालामना होबानो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन जों दानिया बेयाव इलेक्ट्रिसिटि बिलखौ जोङो आपल'ड खालामनोसै बिनि साइजआ 500 KB जानांगोन अनलि बेयाव PDF बिदों नोंथाङा बे इलेक्ट्रिसिटि बिलनि फटकखौ PDF खालामनानै आपल'ड खालामनांगोन जों दानिया बेखौ PDF बानायनानै आपल'ड खालामसै दानिया जोङो नैबे चइस फाइलाव हांनानै बेयाव डकुमेन्टखौ लाबाय दानिया जों नैबे आपल'डआव थुना होनांगोन बेखौ जोंनिया साक्सेसफुलि बेयो आपल'ड जाबाय दानिया नोंथाङा बेखौ नैबे फाइनाल साबमिसनाव थुनानै होनांगोन जोङो बे फाइनाल साबमिसनाव थुबाय दानिया जों बेयाव अकेआव थुनांगोन दानिया जोंनिया बेयाव साक्सेसफुलि जोङो गासैबो स्टेपखौ बेयाव कमप्लिट बानायजोब्बाय नोंथाङा बेयाव एडिट बानायबा एडिट बानायना लाफिननो हागोन नैबे एडिटआव थांनानै दानिया जोङो बेयाव जोङो एक्न'लेजमेन्ट फर्मखौ जोङो बेयाव डाउनल'ड खालामनो हासिगोन जों बे एक्न'लेजमेन्ट फर्माव डाउनल'ड खालामबाय
जोंनिया बेबायदि एक्न'लेजमेन्ट फर्मा गेवबाय नोंथाङाबो बेबायदिनो सलारखौ मबाइल फननि मददावनो इजियाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथाङा नैबे एक्न'लेज फर्मखौ मोजाङै दोनबानो जाबाय। नोंथाङा जेब्ला सलार मोनगोन अब्ला नोंथांनो बेखौ गोनांथि जागोन। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।